गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय गुबुन मोनसे जायगायावसो दंफैयो। खोथाखौ बारा गोलाव दिनै भिडिअखौ बारा इम्पर्टेन्ट नङा बायदि सानदों आं। मानो होनना बुङोबा नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायनो हागोन आरो नायनो गोसो गैयाब्ला नायनो हानाय नङा। बिथां एनडिपि आफादनिनो बारग' दैदेनगिरि दा MCLA जानानै दं BPFनि धनस्रि समष्टिनि फ्रेस मोसाहारि अथवा एम फैलाव होननानै बुङो जों एनडिपि आफादाव। बिथाङा दिनैहाय मा खोथा फोरमायदों? गिबियावनो आङो साफ्रोमबो ससियेल मिडिया नायगिरि रायजो राजानिसिम खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरग्रोबाय। दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों जे बिटिआर मोननानै जों बिराद पावार मोनबाय होनना बुंनो नागिरदोंमोन। दा पावारखौ जुदि मोनबायब्ला दिनै रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना दासिमबो मानो नटिफिकेसन दिहुननानै दिनै मानो सालायनो हायाखै? पावारफोरा दिनै मोनफानि उनाव मोनफा दिनै मानो गावसोर बेबहार खालामनो हायाखै? ओंखायनो आङो दिनै बिथांमोननि सरकारा जे फैलार बेखौ आं रायजो राजानि गेजेराव फोरमायनो नागिरदों। बिथांमोना नैबे देग्लाय 2022 आरो 23 नि बाजेट जितु एलकेसनाव मोननाय रां 722 कौटि थाखाखौ दिनै बिथांमोना फार्स्ट किस्ति हिसाबै दिनै 361 कौटि थाखा दिनै BTC सरकारनि एकाउन्टाव फैबाय। नाथाय बिथांमोना दिनै फार्स्ट किस्तिखौनो दासिमबो बेबहार खालामजोबनो हायाखै। आरो सेकेन्ड किस्ति दं। दिनै 31 थारिखआवनो दिनै एकाउन्टआ क्ल'ज जासिगोन। सरकारनि जिथु नियम नितिनि गेजेरजों जेरैबायदि दिनै फैसाखौ बेबहार खालामनांगौमोन बिथांमोना बानायनो हायाखै। बिथांमोननि बेनो फैलार जे बिथांमोना खामानि मावनो हायाखै बेनो फैलार आरो। ओंखायनो आङो दिनै रायजो राजानो बुंनो सानदों जे दिनै बिथांमोना बिराद मावफुंबाय, दिनै बिटिआर जोंदों बिराद गोहो मोनदों होननानै बुंदोंमोन। दिनै जोंथ' प्रेक्टिकेल दिनै आंनि समस्थियाव दिनै बिथांमोना मा मावनो हादों? धनस्रि समष्टि हिसाबै मा मावनो हादों? जिथु जों नुदों बिथांमोना मात्र मोनसेल' खामानि मावनो हादों, कारापसन, दुर्निति। बिथांमोना दिनै बुंदोंमोन जे BPFनि दिनाव बिराद कारापसन जाबाय, बिराद दुर्निति जाबाय होननानै बुंदोंमोन। दिनै बिथांमोना गावसोरखौसो परिचय होना लादों। दा बर्थमान नोङो थां ब्लक अफिसाव थां। दिनैनि थारिखआव जों मोनफ्रोमबो जुदि खामानिफोरखौ नायनो थाङोब्ला दिनै टेबोल मोनफ्रोमबो जुदि बिथांमोननो मोनसे कमिसन होआब्ला दिनै जोंनि फाइलफ्रानो दिनै मुभ जाया। ओंखायनो जों नुदों दिनै PMAY न' बेनिफिसारिफोरनाव थां। बेनिफिसारिफ्रा सानफ्रोमबो फैनानै जोंनो फोरमायफैयो। बिसिनि BCDC चेयारमेननिफ्राय लानानै बिसिनि BCDC मेम्बारनिफ्राय लानानै 2000 निफ्राय 5000 हालागै बिसोर दिनै कालेक्सन खालायनानै दिनै बिसोरो आरो बेनिफिसारिफोरखौ बिथांमोना दिनै न' लुनो होआखै। दा दिनै बे PMAY न'नि जिथु गाइडलाइना मा थिनदों? जायफोर बेनिफिसारि बिथांमोनासो लुनो मोननांगौमोन। दा बिथांमोना बेनिफिसारिफोरखौ बिथांमोना लुनो होआखै। गावसोरनो सिगिनानै दिनै जायफोर मेम्बार जायफोर चेयारमेन बिथांमोना दिनै बेखौ लुबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बिराद बिदिनो कमप्लेन फैबाय थादों। ओंखायनो आङो बुंनो नागिरना बिसोर जे बर्थमान बे बुस्थुआ दिनै कारापसना जाबाय थादों बिथांमोना। ओंखायनो बेनो फोरमान, बिथांमोननि फेइलरा बेनो फोरमान आरो। ओंखायनो दिनैनि गेजेराव BTC सरकाराव बिथांमोना बुंदोंब्लाबो मावनो हायाखै। बिथांमोना दिनैसिमबो साख्रि सासेबो होनो हायाखै। आरो बिथांमोना बुंदोंमोन थांनाय बारनि एसेम्ब्लिनि जेब्ला जों कुइसन खालायनायनि गेजेरजों बिथांमोना बुंदोंमोन जे नभेम्बर डिसेम्बरनि गेजेरावनो 3rd ग्रेड 4th ग्रेड गासै माने 1100 माने पस्ट दिनै भेकेन्सि दं। आरो बे 1100 पस्टखौ जोङो नभेम्बर डिसेम्बरनि गेजेरावनो मोजाङै बिथांमोना एग्जाम फाथिनानै साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन। दिनै खै मास बारलांखो? दिनै बेनो मोनफा मोनफा फोरमान बिथांमोननि फेइलरा। दिनै साख्रिखौ बिथांमोना सासेनोबो होनो हायाखै। आरो बिथांमोना जेरैबायदि जोंनि BTCखौ उन्नयन खालायनांगौमोन खालायनो हायाखै। आरो आं खावलायगोन दिनैनि बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों NDBनि जेंनाया दासिमबो जोबाखै। जायफोर दिनै सेंग्राफ्रा थै-थां जुजिनानै जेरैबायदि दिनै बिथांमोना सेक्रिफाइस खालायदोंमोन, सेक्रिफाइस खालायनायनि दिनै बिथांमोना बेसेनखौनो मोनाखै। बिथांमोना सम सम बुंनो नागिरो जे NDBनि सेंग्राफ्रा फैसा मोनबाय 4 लाख थाखा मोनबाय होननानै। दिनैसिमथ' NDBफोरनि सेंग्राफोरनि जिथु 4 लाख थाखा होदों होआखै होननानै आं बुङा। खिन्थु बिथांमोननो मोनसे दलिल सार्टिफिकेटल'सो होदों। आरो बिथांमोननि एकाउन्टआव दिनैसिमबो बे 4 लाख थाखा गैया। दिनै बिथांमोना बे दिनै 3 बोसोर जाबाय चेक होनाया सोरबा मोननाया, आरो सोरबा दासिमबो मोनाखै। माखासेयाथ' पुलिस भेरिफिकेसन पिरियडआवनो दाबो दं। आरो दिनैनि थारिखआव होमब्ला दिनै 4 लाख थाखाखौ बहा सेंग्राफ्रा मोनखो?
एनडिबिनि सेंग्राफ्रा दिनै हाजिरा मावनानै दिनै बिराद खस्थ'नि गेजेराव बिथांमोना सोलिबाय थादों आरो फारसेथिं जायफोर दिनै सरकाराव दङ जाय सरकार खुंदों चेयारमेन मेम्बार बिथांमोना दिनै कमिसन लानानै बिथांमोना गावसोरनि लाइफखौ मोजाङै इन्जयमेन्ट खालामबाय थादों अब्ला नांग्रा मानसिफ्रा दिनै हाजिरा मावनानै जानानै दङ नांग्रा मानसिफ्रा दिनै ओंखाम खबसेबो दिनै मोजां मोनजायाखै जायफोर दिनै सरकाराव थानानै दिनै जायफोर माने बे सरकाराव थानानै जायफोर बिबान मोननानै दिनै सरकारखौ सालायबाय थादों बिथांमोना दिनै गावनि लाइफखौ फुल इन्जयमेन्ट खालामबाय थादों बेनो नामा बिटिसि सरकारनि खुंथाय बेबस्थाया नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिजिरनांगौ बिनि सायाव रायजो राजाफ्रा बिनि सायाव साननांगौ नंखायनो जों खावलायदों जितु जोंनि जितु गोहो बे गोहोआ गोहो हिसाबै थानांगौ जोंहा सिगां दंमोन बिटिसिआव जि पावार दंमोन बे पावारखौ दिनैनि थारिखआव दानि गभर्नमेन्टआ बे पावारखौ बिथांमोना मोजाङै बेबहार खालामनो हायाखै आरो आं नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बुंगोन जे बिटिआर सक्तिनि दफाया दिनैसिमबो मोजाङै इमप्लिमेन्टेसन जायाखै आरो दिनै बिथांमोना बेखौ मावफुंनो हायाखै नंखायनो मावनांगौ बिथांमोना दिनै 3 बोसोर जाबाय सक्ति जानाया दिनै 3 बोसोर जाबाय दासिमबो माने खुगाजोंल' बिथांमोना बुंबाय थायो बिथांमोना मोनफ्रोमबो मिटिङाव बुङो बिपिएफखौल' दाय माने जाबसिन गावस्रा एरायना थानो नागिरो बिदिथ' जानाय नङाना बिदिजों बोरै डेभेलपमेन्ट जानो बिथांमोना जितु प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ मावनानै देखाय मानो मावनो हायाखै बिथांमोना दिनै जोंनि बे बिटिसिनि हालामाव थानाय रायजो जानाय गोबां बर'फ्रा गोबां गुबुन हारिफ्रा दिनै गोबां जोंनि बे 35 लाख माने जनसंख्या थानाय बे बिटिसिनि ओनसोलफोरनि जितु अधिकारखौ बिथांमोना सरकार खुंनानै नस्थ'सो खालामबाय थानायखौ जों नुनो मोनो नंखायनो दिनै बिथांमोना जि बेबस्थानि गेजेरजों दिनै बिटिसिखौ उन्नयन खालामदों होनना बुङोमोन बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखै आरो मोनसे खोथा दिनै जोङो खोनानो मोनदों आरो जायफोर माने मुंख्लं न'खरनिफ्राय जों मिथिनो मोनदों बिथांमोना मुंख्लं न'खरफोरनो दिनै 5 लाख खरि होनायनि खोथा बुंदोंमोन आसाम सरकारनिफ्राय दिनै अलरेडि फैसाया फैखाबाय सफैखाबाय सेंसन जाखाबाय दिनै बिथांमोना 500 दिनै मुंख्लं न'खरफोरनो अलरेडि थांनाय बारनि बाजेटआव दंखायो बे बाजेटखौ 500 न'खरनो 500 बेनिफिसियारि 500 जायफोर मुंख्लं जादों बे 500 न'खरनो दिनै बिथांमोना 5 लाख खरि दिनै होनो गोनांमोन आरो बिथांमोना थांनाय बारावनो बुंदोंमोन जेरैबायदि बिथांमोना बुंदों जे जों होसै होननानै बुंदोंमोन जों नुदों माखासे बेनिफिसियारिफोरनो बिथांमोना दिनै बेखौबो थगायदों मारै थगायदों होनना बुङोब्ला माखासेखौ लेंना लांनानै डकुमेन्ट्सखौ लाबाय डकुमेन्ट्सखौ लाखांनायनि उनाव बिथांमोना जास्ट मोनसे चेक दिनै बिथांमोना चेक होनाय बायदि देखायनानै बिथांमोना दिनै ब्लेंक चेक होनानै दिनै बिथांमोनखौ थगायनाय बायदि दिनै बिथांमोना बुंलायबाय अब्ला बेनो नामा बिसोरना गासिबो थगायजोबनाय अब्लाथ' बिदिबाथ' बिराद गाज्रि जादों दिनै बे खोथाखौ जायफोर दिनै मुंख्लं न'खरफ्रानो बुंदों बे आं बुंनाय बाथ्रा नङा जायफोरनि नामाव दिनै चेक फैदोंमोन बे चेक मोननाय न'खरनि मानसिफ्रानो बुंदों बिथांमोनखौ थगायदों होननानै बुंदों बे मानो जानो मोनखो सोरनि थाखाय जानो मोनदों प्रमद बर' बिथाङा जुदि मोजां सरकार सालायदोंमोनब्ला दिनै बेफोरबायदि मानो जानो मोनदों अब्ला बिथाङाथ' सरकारखौ मोजां खुंनो हायाखै बेनो मोनफा फोरमान दिनै नंखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनांगौ आरो बिथांमोना जुदि बिटिसिखौ सालायबाय थायोब्ला उननि समाव जों जितु माने दिनै जितु मोनसे आन्दलननि गेजेरजों जों जितु मोनदों जि अधिकार मोनदों बे अधिकारखौ दिनै प्रमद बर'नि आखाइजों बा प्रमद बर'जों माखासे थाफानाय माखासे जायफोर सरकाराव थानाय गोहो बिथांमोना जायफोर सालायबाय थादों बिथांमोना नस्थ' खालायनायखौसो जों नुनो मोनदों जोङो बुंदों मा कनस्टिटिउसनेलि सेफगार्डनि खोथा बुंबाय थायो बिथांमोना कनस्टिटिउसनेलि सेफगार्डब्ला दिनै कनस्टिटिउसनेलि माखासे खामानि मावनायफ्राव दिनै बिथांमोना फेइलियर जानायखौ जों नुनो मोनदों बिथांमोना बुंबानो दायखौ एरायना थाबानो जागोन नामा सोरनिबा दिनै बिपिएफनि सोरबा मुं खारि सोरखौबा दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना रायै एरायना थाबा जागोन नामा दिनै बिथांमोना पावाराव दं मावनानै देखाय मोजां सालाय सरकारखौ उन्नति खालाय दिनै बिथांमोना दिनैनि थारिखआव जि मावनो नागिरदों गासिबो फेइलियर खालायदों आरो दिनै बिथांमोना जिबायदि एनडिबिनि सेंग्राफोरखौ दिनै बे सक्तिनि गेजेरजों बिराद मोजां मोनसे स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनानै बिराद उन्नति खालायनायनि खोथा बुङो दफाफोरखौनो मावना देखायना बिथांमोना फैखानाय रांखौ मोजां बेबहार खालाय दा बिथांमोना मानो मावनो हायाखै नंखायनो जोङो दिनै नुदों बिथांमोननि थिफुला रावजों जिबायदियै बिथांमोना रायजो राजाखौ बुङै बुंबाय थादों बिथांमोननि बुंनाय रावानो फोरमान खालायदों जे बिथांमोना जे सरकार सालायनायनि जितु अभिगता गैया सरकार सालायनायनि बिथांमोना जितु रोंगौथि गैया दिनै रायजो राजाखौ थगायबाय थादों जि रां फैयो बेखौ बिथांमोना मोनसे सेन्टिफिकेट बहायना लानानै बिथांमोना कमिसन जेरै जाबाय थादों दिनै बिथांमोननि जितु कमिसन जानाया रायजोनि गेजेराव दिनै बे बमा बायदि बेरफ्रुबाय दिनै रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायबानो जाबाय बै हाग्रा बिफाननि जितु रन्जित बसुमतारी बिथाङा बुंबावदों दि बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरनि रोजा जितु हा बेदखल खालामना लानाय बेखौ बिथाङा एभिक्सन खालामनाय जागोन बे बेलायाव सैथो नामा जितु बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बे हाखौ लानाय बे जितु रन्जित बसुमतारी बा बिथाङा बि फेरेंगा
बिथाङा जि बाथ्राखौ बुंबाय थादों जे रोजा रोजा हाखौ दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दखल खालायनानै दिनै लानानै दं आरो गोबां बागान गायनानै दं होननानै बुंदों बिथाङा। आं बिथांखौ मोनसे सोंनो सानदों जे सोर सोर रोजा रोजा दखल खालायनानै दङ आरो जोंनि बिथाङा नलेज दंना गैया? बिथाङा जि बाथ्राखौ बुङो जोंनि बिटिसि ओनसोलाव जों बुंनो थांब्ला दिनैनि थारिखआव बेसेबां पारसेन्ट जोंनि हाया दिनै थौजि हा सरकारि हा जाना दं। बिथाङा मानो निआइडिनि बेबस्था खालायाखै? दिनै जोङो नुदों उदालगुरि टाउननि खोथाखौनो जों बुंनो हायो। उदालगुरि टाउन बायदियावनो दिनै मेक्सिमाम हायानो दिनै थौजि गोजा। दिनै बे माने निआइडि नङा आरो बिदिनो उदालगुरि ओनसोलाव थानाय माखासे हाफ्रा फ्रायभाग थौजि गोजा। अब्ला बे थौजि हाखौ दिनै सरकारि हा होननानै क्लेम खालायनानै लाबाथ' जानाय नङा। जोंनि बिबौ बिबै जोंनि बिमा बिफाफोरा बे हायावनो रायजो जादों। बे हाया जोंनि बे हाखौ दिनै निआइडिखौ दिनै खालायनो हायाखै, निआइडि खालायना लायाखै। दा निआइडि नङाब्लाबो दिनै जोंहा बर'फ्रा जोंनिनो हा होननानै बेखौ लानानै जोङो दिनै क्लेम खालायबोबाय थादों आरो बेखौनो लानानै जों हाजार हाजार बोसोर जों जुजिबोबाय थादों। जोंनि नांगौ आइडेन्टिटि जोंहा क्राइसिस जादों, जोंहा हानि प्रब्लेम दं होननानै दिनै बुंबाय थादों। मोनसे आयेन बानायना आयेननि गेजेरजों दिनै बेखौ जायफ्रा मोनथावनायखौ मोनो, जायनि दिनै बेखौ बिथाङा बिदि बुंनानै एरायना थाबाय थाबाथ' जानाय नङा। नंखायनो दिनै जों बुंदों बिथाङा हानि दिनै हानि दिनै बिथाङा लेन्डनि इएम लेन्ड एन्ड रेभिनिउ बर्डनि बिथाङा दिनै इएम सासे हिसाबै दिनै बेखौ मारै बेबस्था लानांगौ बिनि सायाव बिथांमोना रायलाय मावनानै देखाय। सोरखौबा थांखिनानै सोरखौबा दाय जाबनानै सोरखौबा बुंनानै बेबायदि एरायना थाबाथ' जानाय नङा। नंखायनो दिनै हानि जेंनाया दाबो जोबाखै। जिबायदि बेबस्थायाव दिनै बिथांमोना दिनै हानि टेक्स कालेक्सन खालामनो नागिरदों, दिनै रावबो दिनै बर' मानसियानो नङा, दिनै बे गुबुन गुबुन हारिफ्राबो दिनै हाखौ दिनै बेहाय जोङो निआइडि खालायनो हानाय बेबस्थायानो गैया। जिबायदि टेक्स उदालगुरि टाउनाव दिनै बिगायाव जिबायदि रेट बसायदों बिस्रा, दिनै माखासे जनेल बिल होनानै दिनै बायदि बिथांमोना दिनै होदों 40निफ्राय 60 लाख पार बिगा होनांगौब्ला साबैसे दिनै मानसिफ्रा दिनै निआइडि खालायनो हानांगौ जाखो? बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे गिदिर जेंना। दिनै बिथांमोना दिनै बेखौ मानो नायबिजिराखै? बिथांमोना जुदि इलेक्सनाव स्ल'गान होदोंमोन दिनै हानि निआइडि खालायना होगोन होननानै दिनै बिथांमोना पाट्टा होगोन होननानै बुंदोंमोन। दिनै बहा थांखो बियो? दा बे समावहाय नुनो मोन्दों बिटिसि सरकारा जिहेतु बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारा लेन्ड मेला खुंनानै जायफोर हा गैया, जायफोरा थौजि हायाव दङमोन बिथांमोना पट्टा होनायनि मोनसे बेबस्थाखौ लादोंमोन। नाथाय दिनैसिम जाफुङैखौ जों नुनो मोन्दों। मा बुंदों? लेन्ड मेला खोथायाथ' बिराद मिनिथावनासो। आंथ' सोंदों, आंहाबो निजा दंमोन। आंनि निजा हाखौनो दिनै लेन्ड मेलायाव आं जेब्ला एप्लाइ खालायनो थाङो दिनै थौजि हाया जाया होननानै बुंदों बिथांमोना। आंनि बिफानि नामाव थाखानायासो आंनि नामाव ट्रेन्सफार जायो होनना बुंदों। 100नि हाखौ बिथांमोना दिनै निआइडि खालायनो हायो होननानै बुंदों। अब्ला बेथ' अलरेडि सोलिबाय थाखादों। बे लेन्ड मेलानि गेजेरजों जे मावनांगौ बेथ' नङा। लेन्ड मेला जायनि सिगांनिफ्रायनो दिनै बिथांमोना बे खामानिखौ दिनै जायफोर सार्कोल अफिसाव दिनै मावबाय थादों एडिसि, जायफोर दिनै बिथांमोना मण्डल कानुनगो बिथांमोनानो मावबाय थादोंना, दिनै लेन्ड मेलाजों बेसेबां बेनिफिट जादों बेखौथ' जों फोरमान देख नुदों। दिनै जे जों सोंनो मोन्दों जायफोर दिनै एप्लाइ खालायदों सासेनाबो जायाखै। नंखायनो बेफोर मोनसे मिनिथावना मोनसे मेलासो आरो। बिथांमोननि मेलाफ्राथ' मालाबा लेन्ड मेला फाथियो, मालाबा गुबुन गुबुन फेस्टिभेल फाथियो। मा बेनिफिट जादों बेफोरजों? दिनै रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन बेखौ। बिथांमोना मावनानै गोजोननाय मोननो हागौ, बिथांमोना रंजानाय जानो हागौ, खिन्थु रायजो राजाफ्रा बेखौ बेनिफिट मोननांगोन ना। जि खामानिया दिनै मावदों बे खामानिया रिजाल्ट फैनांगोन ना। दा रिजाल्ट फैयाखै, बेफोरखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायनांगौ। दिनै जों सासे अपोजिसननि जों एमसिएलए हिसाबै जोंहाथ' रायजोनि गेजेराव बेफोर बाथ्राखौ जों फोरमायना होनांगोन। बेखौ बुंब्ला बिथांमोननि बिखायाव थिर गावनाय बायदि हाबो आरो। नंखायनो जों नुदों बिथांमोननि जिथु बुंनाय, बिथांमोननि मावनाय मोनसेबो मिलाया। मावनायजों बुंनायजों मिलाया बिथांमोननिया। नंखायनो जि नुदों बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायनांगौ आरो बिथांमोना जुदि बिटिसिखौ सालायबाय थायोब्ला उननि समाव जोंहा बिटिसि नामा थानाय नङा, बरबाद जागोन आरो बिथांमोननि दैदेननायाव आरो।